बे समावहाय चिरां 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि जानानै बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आसा खालामो जे बिथांमोना जोंनि बे हालामनि थाखाय बा मोनब्रै समस्तिनि थाखाय मोजां हाबा मावलांगोन, जोंखौ मोजां दिथा खालामबाय थागोन आरो बिथांमोननि दिथा होनायजों लोगोसे जोंबो जोंनि गाहाय लेभेलावहाय जोङो खामानिफोरखौ मोजाङै मोजां मावलांबाय थानो हागोन। आलासि हिसाबै बे समावहाय दिनै जोङो आलासि हिसाबै जोंनिनो एपिबिनि गायसनगिरि बा प्रेसिडेन्ट जाय बिथां डक्टर अनजालि प्रभात दैमारि बिथाङानो जोंनि गेजेराव फैनानै बिथांमोनखौ कमिटिनि जिथु सोद्रोमाफोर बिथांमोनखौ दिनैहाय जाफुंनानै होबाय आरो बिथाङा बिथोन होलांबावबाय जे जाहाथे नैबे कमिटिखौ आब्रुथि गोनाङै मोनसे सिस्टेमेटिक लाइनावहाय जेब्लायबो सालायलाङो आरो जाहाथे गुबुनखौ जोङो इनाय हिंसा खालामालासिनो जोंनि बे पार्टिखौ जेब्लायबो रायजो राजाफोर लाफानानै रायजो राजानि मोजांनि थाखाय जोङो जेब्लायबो हाबा मावलांनो थाखाय बिथाङा जोंखौ बा दिनैनि बे गोदान कमिटिखौहाय बिथोन होदों।